बिलियनियार्सफोरनि साक्सेस नुनानै नोंबो बिजनेस मावनो गोसो जायो जानो हागौ नाथाय मिथिया जानो हागौ खालि बिजनेस आइडिया आरो टेलेन्टजोंल' बिसोर बिलियनियार्स एबा कररपति जायाखै जेरै एलन मास्कनि बिफाया सासे बेसेबांबा गेदेर बिजनेसमेन आरो एलन मास्कनो रां होदोंमोन गिबिसिन कम्पानि जिप2खौ बानायनो टटेल $28,000 1995 मायथाइयाव जेफ बेजसआबो 1994 आव एमेजनखौ बानायनो पेरेन्ट्सनिफ्राय $250,000 लादोंमोन आरो मार्क जुगारबार्गआ फेसबुकखौ डेभेलप खालामनो थाखाय बिफा एडवार्ड जुगारबार्ग जाय सासे डेन्टिस्टमोन $100,000 एबा एप्रक्सिमेटलि 86 लाख रुपिस लादोंमोन आरो बिल गेट्सनि बिमायाबो बिजनेसनि फिल्डआव गोजौ सिनायथि दंमोनखायनो बिल गेट्सआ IBM जों पार्टनारशिप खालामनो हादोंमोन आरो बेनि उनावनो माइक्रसफ्ट कम्पानिया सोरजिजायो गोसो होनांगौ बाथ्राया बेनो जे बिसोरनि बिजनेस आइडियानि उनाव बिसोरनि गार्जेनफोरा गोबां बिबाङाव इनभेस्टमेन्ट खालामदोंमोन बिजनेस आइडियाया जों माखासेनावबो दं नाथाय जोंनि बिजनेस आइडियायाव इनभेस्टमेन्ट खालामगोन सोर बेनिखायनो जब एबा जायखिजाया मावग्रोनानैब्लाबो जों फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जाग्रोनांगोन बेनि उनाव लासैनो फिसा बिजनेसनिफ्राय जागायनांगोन